गिबियावनो आं बयखौबो नोंथांमोनखौ आंनि नैबे चेनेलावहाय फिन खेबसेयाव बरायनाय थालायबाय। दा नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नामा? जुदि साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे साइडनि बेल आइकनाव थुना लाबानो जाबाय। दा दिनैनि भिडिअआनो जाहैबाय, नोंथांमोनहाथ' थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखालायबाय जानो हागौ दिनै मानि थाखाय भिडिअ लाबोखोलाय। दा सोरबा सोरबा सानसिगोनसो, बे आसला मानो बेबायदि बेबायदि भिडिअ लाबोबाय थायो होननानै। दा सानग्राफ्रा सानखागोन, साननो हो, जोंलाय लाबोग्राया लाबोबाय थाखागोन। दिनै माबा थासारिया माबायदि सोमजिदों, गाबोन थासारिया माबायदि सोमजिगोन, बेबायदिखौ जोंलाय लाबोबाय थाखागोनखा। दा थिग बेबायदिनो आंबो नैबे भिडिअ लाबोनाय खार'नानो जाहैबाय, दा जोंना दा बिटिआर बा बिटिसि इलेकसन फुरा धामाखा गन्दगल जागासिनो दं आरोना। बियो बेखौ बखिनाय, बियो बेखौ बखिनाय। आरे, बेनोथ' पलिटिकेल। जों बायदि पाब्लिकफोरखौ, जाम्बा जाम्बिफोरखौ थगायनानै बिसोरो राजानि सियाराव जिरायाबा सोरखौथ' थगायनानै राजानि सियाराव जिरायना मोनबावगोन? दा बेखायनो आङो जोंनि रायजो राजाफोरखौ बुंनो लुबैनाया बेनो, दा बिसोरजों जों बेबायदि थगायजाबाय थानो नांला, बिसोरखौसो उल्था थगायनो नांसिगौ आरोखि ना। दा नै अमाया आंना देरखावगासिनो दं आरोना। दा बेनो, जोंबो बिसोरखौ थगायनो रोंनांसिगोन। मानो होनोबा बेनाव थांलाय, एसे थांनानैहाय मानि बेनाव थांलायबाय, मानि एसे थाखा बिना लाबोलायबाय, बैनाव थांलायबाय, एसे थाखा बिना लाबोलायबाय, नोंनावनो बहर होथारगोन होननानै, नोंनाव नोंनिनो मानसि जाथारगोन होननानै थगायनानैसो लाबोनो रोंनांसिगौ, मिथिबायना? जोंखौ जेरोखोम थगायो, जोंबो बिदिनो थगायनांगौ। मानो होनोबा बिसोरनि थाखा फैसाया जोंखौ थगायनायसोखा। जोंखौ थगायाबा बिसोरो बेबायदि थाखा मोना, मिथिबायना? बेखायनो जोंबो थगायनो रोंनांसिगौ बिसोरखौ। ओमफ्राय बहरा, नोंनि बहर होनायखौथ' रावबो नुखाया। होदो, ब्लद फैदो, जानायखौ होआ, नोंनि गोसो मथन। बिसोरजों थगायजाबाय थाबा जानाय नंला, मिथिबाय दा? जोंबो रायजो राजाफ्राबो थगायनांसिगोन। जों पाब्लिकफोरखौ, जाम्बा जाम्बिफोरखौ बिसोर थगायनो बोलो मोनगासिनो दं। थगायो, उमुख होगोन, एथ' होगोन, बहाथो होफेरखो? होखाया, मिथिबायना? होखाया। बेखायनो जोंबो बिसोरखौ थगायनांगौ। नै आंना भिडिअ खालामनाया बेफोरबायदि जायगायावसो खालामो, बेफोरबायदियावसो खालामो आरोना। ओरै बागान बुगान आरामनो गुसु बार बारनाय सफारि बिफां सिङाव। दा उफाय गैया, बेफोरबायदियाव भिडिअ खालामलाबायाबानो कन्टेन्टआनो बेनोसै, नंगौना नङा? दा बेखायनो जानाय नंला, मिथिबायना? थगायनो सोलोंदो। जायनो थगायनो रोङा बेनो गलाम होननायसो जाहैबाय बोथोरा, मिथिबायना? जाय थगायनो रोङा बे गलाम, जायनो थगायो बेनो माहाजोन जायो होननायसो जाहैबाय। थिग बेबायदिनो जोंखौ थगायगासिनो दा। जों जाम्बा जाम्बिफोरखौ थगायनानै एखेबारे मालाय गारि गुरा बायग्लुंगासिनो। दा बेफोरनि फाबबो नाङो आरोना, गावसोर थगायनायनि फाबबो नांगासिनो आरोखि ना। नांथों, आरो नांबावनांगौ बिसिनाव, मिथिबायना? दा इउपिपिएल सरकारा माने फुरा माने थगायगासिनो आरोना पाब्लिकफोरखौ। दा बिपिएफखौ थगायदों, बिपिएफखौ थगायदों, 17 बोसोर थगायदों, 17 बोसोर थगायबोदों, बेबायदि नाख्रेबोदों, जाख्रेबोदों आरो गावसोरबोथ' जाख्रेबगासिनो दं। जों पाब्लिकफोरखौ थगायगासिनो दं। जोंखौ थगायै थगायै बिसोर बहर लागासिनो दं, मिथिबायना? इउपिपिएलाव थगायाखै नङा, थगायगासिनो दं, पाब्लिकखौ जाख्रेबदों, जाख्रेबगासिनो दं थगाय थगाय एखेबारे। आरे भाइ, साख्रि होगोन लाइमोन बेखारफोरनो, सोर साबसे साख्रि मोनदों? घहर घहर लेखा लेखा साख्रि मोनगोन होनदों, सोर सासेया साख्रि मोनदों? एप्लाइ खालामदों, ओरैनो दङ, मोनाखै। थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडनि नामाव बिसोर साख्रि एभेलेबेल दिहुनदों, साख्रि नामाव थाखा लादों, जादों, सिरि। दा बेनो। हाबाब, जाथारसिगोन नै, अमाया फिसा जाथारसिगोन। बेखायनो जों थगायजानो नांला आरोखि ना, जोंबो थगायनांसिगोन। जेननायाथ' बिसोर जेनखागोन इउपिपिएला, बे कारेक्टखा। देग्लायनि बहराव ओरैबायदि डेन्जार जानो थांगासिनो ना, बिसोर जेनखागोन, जेननाया रोखाखा बिसिना, मिथिबायना? दा मानि इउपिपिएलनि मानसिफोरा सानगासिनो, रुलिं सरकाराव थानाय मानसि थानाया माब्लाबा जेनफेरा होननानै। जेनोना जेना एबारनि बहराव नायदो। बि पि एफ आ 17 बोसोरसिम बे समाव थगायदों, खिन्थु इउपिपिएला 5 बोसोरावनो ओरैबायदि थगायदों, थगायनायानो थगायनाय, थगायनायानो थगायनाय आरोखि ना। सोर देरदों? बिटिआर सरखार जानानै, इउपिपिएल सरखार जानानै सोर देरदों? प्राइमारि मानसिफ्रासो देरदों, मिथिबायना? पाब्लिकफ्रा रावबो देराखै, मोनाखै। जायफोरा प्राइमारियाव थादों, बिसोरसो देरदों, मिथिबायना? एथ' गोबाव रसा नांहाबनानै थाबोनाय मानसिफोर जाखागोन ना फिसालाय। दा बेनो 5 बोसोराव बिपिएफ सरकारा 17 बोसोराव मावनो हायै खामानिखौ 5 बोसोराव गावसोर मावनो थिरांथा खालामदोंमोन, नाथाय बहाथो मावजोबखो? बेबायदिथ' थगायनो नाङाना। आरो 5 बोसोरजों मावजोबनांगौ मामुलि खामानियाबो मामुलि नङा बाहाय। 5 बोसोरजों मावजोबनाय खामानियावबो मामुलि नङा। दा गावसोरसो खुगा दामदों, दा पाब्लिकफोरजों गावसोरनो गाज्रि मोनजादों। बिदिथ' बुंनानै लानो नाङाना। दा गावसोरनो संब्रबाय। पाब्लिकफोराथ' नोंसोरो 5 बोसोरजों मावजोबगोन होननानै बुंनायखाय पाब्लिकफोराथ', गोबां पाब्लिकफोराथ' आसा खालामखादोंमोन। आसा खालामा नङा खालामदों। दा पाब्लिकफोरखौ गावसोरनो थगायनाय बायदि जाबाय, गावसोरनो संब्रबाय। दाथ' बिसिनि ट्रेक्टरा बोरायबायना, 5 बोसोरावनो बोरायबाय। इउपिपिएलनि ट्रेक्टरा 5 बोसोरावनो बोरायबाय, मिथिबायना? सेवहांगार जानो थांगासिनो दं। दा नांगाला मालाय रिपेयारिं खालामगासिनो दं, मिथिबायना? रेन्दा होगासिनो दं। थाङै थुङै सरखारसो सालायहोबावसिगोन। मालाय 5 बोसोरावनो ओरैबायदि रेन्दा होना लाखाबाय, ओरैबायदि स्लिम स्लिम नांगालनि फालफोरखौ माने फुरा रिथिजों उनखाबाय बिपिएफआ, मिथिबायना? हालेवनो थाखाय मेसें बोथोर सफैबायना नै, माने बेसर फोनाय, मागा फोनायनि, सिबिं फोनायनि खामानि सफैबायना। दा बेखायनो बिसोर फुरा उनखाबाय आरोखि ना। दा ट्रेक्टरा 5 बोसोरावनो ओरैबायदि बोरायजोब्बाय आरोखि ना। दा जेननो थांगासिनो बिसोरो इउपिपिएला। फाग्लानि सरा लिक जाजोब्बाय, पामसार जाजोब्बाय, सोरनाबा गेब्रुजोब्बाय। जावदों साननाङा दै आंखौहाय। इउपिपिएलनि जायफोर माने सोरबा सोरबा इउपिपिएलनि मानसिफ्राबो नायोना, जावदों साननाङा, मिथिबायना? बुंदोंसो आङो। खिन्थु नोंसोर जावदों सानोब्ला बे नोंसिनि खोथासो आरोखि ना। दा भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय आरोना। बाय बाय।